खुलुमबाय आरोबाव गोदान मोनसे क्लास लानानै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाबोलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे जाय बिथांमोना गुबुन गुबुन सरखारि साख्रिनि थाखाय थियारि जागासिनो दं स' बिथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालायनानै ला आरो लोगोसे आं भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै हो स' दानियाबा जोङो बेसि टाइम पास खालामबाय थाब्ला जोङो डाइरेक्ट क्लासाव थांदोनोसै स' जोंहा बे क्लासाव जोङो मा सिखायगोन डिरेक्सन दिग दिहुननाय जायखौ बेफोरबायदि माबायदिहाय जों दिगखौ दिहुननो हायो बेफोरबायदि गोबां जों कुइसन कम्पिटिटिभ एग्जामफोराव नुनो मोनो गोबां सोरखारि साख्रिनि एग्जामावनो जों फैबाय थानाय नुयो बेफोरबायदिनि मोनसे नङाबा मोननै बेफोरबायदि कमन फैथारो जोंहा स' नोंथांमोना नायनानै ला आरो लोगोसे माबायदि दिहुनो बेखौ बेनि सर्ट टेकनिकखौ नोंथांमोना सिखायनानै ला स' जोंनिया फार्स्ट कुइसनाव दङ जोंहा मा होनो Mr. Z walks 5 kilometers towards the south. Then he turns right. After walking 3 kilometers, he turns to the left and walks 6 kilometers. In which direction she is facing right now? मा होनो जोंहा मा दंनो सासे मा दं मिस्टार जेड हमना ला बेयो जेड बेयो मानो 5 किलोमिटार टुवार्ड्स द साउथ वाक 5 किलोमिटार टुवार्ड्स माने खोलाखै बेसे थांदोंनो खोलाखै थांबाय थाबाय बियो 5 किलोमिटार देन टार्न्स राइट बेनि उनाव बियो खोलाखै 5 किलोमिटार थांनानै मा खालामबायनो राइट साइडथिं गिदिंबाय हमना ला बिथिंजाय थांबा राइटआ बखै जागोन बेथिंजाय जागोन आरो बेखिजाय लेफ्ट जागोन बेनि उनाव लेफ्ट साइड राइट साइडखै गिदिंबाय गिदिंनानै मा होनो आफ्टार वाकिं 3 किलोमिटार 3 किलोमिटार थाबायलांबाय बियो बेथिंजाय राइट साइड गिदिंनानै एन्ड 3 किलोमिटार थाबायखांना मानो आफ्टार वाकिं 3 किलोमिटार हि टार्न्स टु द लेफ्ट बेनि उनाव बियो मा होनो लेफ्टखैजा गिदिंबोबायनो अब्ला जोंहा लेफ्टआ बखैजा जागोन बेथिंजाय जागोन स' जोङो बेथिंजाय बेसे थांबायनो बेथिंजाय थांबाय आरो मानो थांनानै बेसे 6 किलोमिटार थाबायलांबाय 6 किलोमिटार थाबायलांबाय what direction he is facing right now स' बियो माखैजा दंनो मा खैजा मोखां जानानै दं होनना सोंदों मा दिगखैजा माने in what direction is he facing right now मा दिगखैजा बियो मोखां जानानै दं बेखौ सोंनाय जादों स' नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट मा दिग जायो बेथो जोंहा बेथिंजाय मा जायो जोंहा साउथ बेथिंजाय नर्थ इस्ट बेथिंजाय वेस्ट स' बे मा जागोन नर्थ स' नोंथांमोनखौ आङो मोनसे माने सर्टकाट टेकनिक होनि बे 3 किलोमिटार 6 किलोमिटार जेखौ जों बेसे गुरुत्त' होनाङा जुदि नों कुइसनखौ डाइरेक्ट फरायनायनि उनाव बेफोरबायदि सोंदों मा which direction is he facing right now स' जोङो बोरै बानायगोन थाबनो जोङो माखैजा थांदों बेखौल' नाय फार्स्टआव खोलाखै थांदों बेनि उनाव राइट टार्न खालामदों बेनि उनाव मा खालामदोंनो टार्न्स लेफ्ट स' बेयो मा दिगखै जादों होननानै सोंबा जोङो डाइरेक्ट बेफोरबायदि बोना हो स' बेफोरखौ 5 किलोमिटार 3 किलोमिटार 6 किलोमिटार बेफोरखौ नोंथांमोना लिरबाय थानाङा टाइम लस जायो स' जों डाइरेक्ट अब्ला जों बेयाव हमना मोनगोन माखै जादोङो बेखिजाया मा दिग जायो स' साउथ स' कारेक्ट एन्सार सि स' बेनि उनाव नेक्स्टआव फैगोन जोंहा 2 नाम्बाराव दं इन ए प्लेग्राउन्ड मोनसे माने गेलेग्रा फोथाराव रामान इज स्टेन्डिं टु द साउथ अफ सिटल रामाना मानो सिटलनि खोलाखै गसंनानै दं रेशमा इज रामान इज हमना ला बेयो रामान बेयो मानो स्टेन्डिं टु द साउथ अफ सिटलनि साउथ थ' सिटला अब्ला बखैजा थानांगोन बेथिंजाय थानांगोन सिटलनि खोलाहा सोर दङ रामान रेशमा इज स्टेन्डिं टु द इस्ट अफ सिटल बे सिटलनि इस्टखैजा सोर दङ बेथिंजाय सानजाहा इस्ट माने मा सानजाहा बेथिंजाय दङ सोर रेशमा इन हुइच डिरेक्सन रामान स्टेन्डिं फ्रम रेशमा अब्ला रेशमानिफ्राय रामाना एक सेकेन्ड रेशमा इज स्टेन्डिं टु द इस्ट अफ सिटलनि इस्टखैजा सोर दोंनो रेशमाया दं
इन हुइच डिरेक्सन रामान स्टेन्डिं फ्रम दा रेशमा अब्ला बै रेशमानिफ्राय रामाना माखैजा जाना दं स' बेयो मा दिग बुङो बेफोरबायदिखौ स' रेशमानिफ्राय बियो हमना ला बेयो रेशमा बे रेशमा रामाना दङ बेयाव अब्ला बेयो मा डिरेक्सन जागोन बे जागोन साउथ वेस्ट स' कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा सि कारेक्ट एन्सार सि बेनि उनाव जोङो नेक्स्टआव फैलाय 3 नाम्बाराव दङ गिरिधर was at a temple and facing west. He turns 45 degree in the clockwise direction to collect a token. Then another 180 degree in clockwise direction. He turns 45 degree in anti-clockwise direction. Then and was which direction he is facing right now. So जोङो डिग्रीनिबा जों मा खालामना लानांगोन नोंथांमोनखौ आं आइडिया होनि आङो बेसिक कनसेप्ट जायफोरा बेसिक कनसेप्टआव नायाखैमोन बिथांमोना बेसिक कनसेप्टआव थांनानै नायनानै ला स' डिग्रीनिबा जों बेफोरबायदि खालामना लानांगोन स' बेयो जागोन जोंनिया इस्ट वेस्ट नर्थ बे जागोन साउथ स' बेयो मा नर्थ इस्ट एनि बे जागोन NW बे जागोन SW बे जागोन SE स' बेयाव मा बुंदो गिरिधर was at a temple and facing west हमना ला बेनि टेम्पलाव दंमोन नै मोनसे आरो माखैजा मोखां जाना दंमोन वेस्ट स' बेखैजा मोखां जाना दं बियो बेयाव दंमोन गिरिधरा बेखैजा मोखां जानानै वेस्टखै माने सोनाबथिंजाय मोखां जाना दंमोन and turns 45 degree in clockwise स' बेफोरबायदि मोनसेयाव जों बेसे थायोमोन होनदो 45 बेफोरबायदि मोनसेयाव जोंहा बेसे थायो 45 डिग्री बियो मानो 45 डिग्री टार्न्स खालामबायनो मा डिरेक्सनाव क्लकवाइज जोङो बेफोरबायदि गिदिंनायखौ मा बुङोमोन क्लकवाइज आरो बेखिजाय गिदिंलांनायखौ मा बुङो एन्टि क्लकवाइज स' बेयो बेथिंजाय गिदिंबाय 45 डिग्री स' बेयो बेयाव थाहैबाय बेनि उनाव and then another 180 degree clockwise direction आरो बेनिफ्राय मानो फार्स्टआव बेसेजों गिदिंबाय बियो बेनिफ्राय आरो 180 डिग्री गिदिंबाय 180 ब्ला जोंहा 45 45 90 90 मोननैबा बेसे जायो 180 स' बेहालागै फैबाय बेयो 2 नाम्बाराव गिदिंबाय he then turns 45 degree in anti-clockwise आरो बेनि उनाव बेयाव मोनफैनायनि उनाव बियो उल्था दिगाव मानो घड़ीनि उल्था दिगाव बियो 45 डिग्री गिदिंबोबायनो थ' 3 नाम्बाराव बेयाव गिदिंबाय अब्ला बेयो मा सोंदो in which direction is he facing now दा अब्ला बियो मा डिरेक्सनखै मोखां जाना दं स' बेयो बेखिजाय मोखां जाना थागोन स' बेयो मा दिग इस्ट माने सानजा स' जोंनिया कारेक्ट एन्सारा जागोन डि बेनि उनाव जों फैगोन 4 नाम्बाराव Rita is standing facing southeast. First he turns 135 clockwise. After she turns anti-clockwise. So जोङो बेफोरबायदि जोङो डिग्रीनि फैबा जों मा खालामना लानांगौ जोंनि गिबि खामानि जाबाय बेखौ जोङो खालामना लाथारनांगोन बेखौ आं लिरबाय थाला मामोन नोंथांमोना बेसिक कनसेप्ट आंनि प्लेलिस्टआव भिडिअनि प्लेलिस्टआव थांनानै बेसिक कनसेप्ट होननाय जायखौ बेसिक कनसेप्टखौ नोंथांमोना नायना लाहाय बेसिक इन रिजनिं इन बड' होननाय बे प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना बेसिकखौ नायना ला अब्लानियानो बुजिगोन बे मोनसेयाव बेसेबां डिग्री थायो 45 डिग्री थायो मोनसेयाव स' मा होनो रिटा स्टेन्डिं फेसिं साउथ इस्ट स' साउथ इस्ट बा बखै जागोन जोंनिया नै बेथिंजाय साउथ इस्ट सरि बेथिंजाय साउथ इस्ट बेथिंजाय मा होनो साउथ इस्ट बेखिजाय मोखां जानानै बियो गसंना दंमोन फार्स्ट मा खालायदोनो फार्स्ट सी वाज टार्न 135 डिग्री क्लकवाइज स' 135 जानोब्ला जों 45 मोनबेसे नांगोन मोनथाम स' बे मोनसे मोननै सरि बे मोनसे मोननै मोनथाम बेहालागै गिदिंबाय बियो फार्स्टआव 1 नाम्बार आं बेफोरखौ नोंसोर एग्जामाव होबाय थानाङा आं जास्ट बुजायनो खारनैसो होदो नोंथांमोनहा डाइरेक्ट बानाय एग्जामाव जेसे हायो थाब बानायनो जुजि आफ्टार सी टार्न्स 90 डिग्री एन्टि क्लकवाइज बेनि उनाव आरो बियो मा फैदोनो 90 डिग्री होबावदो स' बेनिफ्राय बेहालागै फैबावबाय बियो 2 नाम्बाराव मोनसेयाव जोंहा 45 थायो नालाय जोङो बेथिंजाय फैबा बेसे जागोन 90 डिग्री जालायबाय स' बेहालागै बियो एन्टि क्लकवाइजआव फैफिनदो
एन्टि क्लकवाइज बा बेथिंजाय गिदिंनायखौ होनो आरो बेथिंजाय गिदिंनायखौ क्लकवाइज देन she turned 45 डिग्री क्लकवाइज आरो बेनि उनाव मा होनो बियो 45 डिग्री फैफिनदों क्लकवाइज स' बेखिजानो फैफिनदो बियो After she turns anti-clockwise, then she turns 45 degree clockwise. बेनि उनाव बियो 3 नाम्बाराव फैदों clockwise बेथिंजाय बेनि उनाव बियो followed by 135 degree anti-clockwise आरो बेनि उनाव बियो थांबावदो दे 135 स' बियो 45 plus 45 plus 45 45 मोनथामबा 135 जायो स' बेहालागै मोनफैबाय एबार स' मा सोंदों बियो in which direction is she facing now अब्ला दा बियो मा डिरेक्सनखौ मोखां जाना दं स' बेयाबो जोंहा इस्टआनो जागोन So correct answer east. So बेनि उनाव 5 नाम्बाराव दङ जोंहा Tamanna started walk at 6 a.m. 6 a.m. ना 6 a.m. Sorry बे नङा Tamanna started walk at 6 a.m. On her way, she saw a tree in front of her. She noted that the shadow of the tree was exactly to her left. In which direction was Tamanna walking? माने मा बुंदों तामान्नाया 6टा बाजा फुंनि 6टा am माने फुङाव थाबायलांबाय दंमोन बियो ओमफ्राय नुदोंनो मा सी स' ए ट्री माने नुदों बिफां फांसे नुदों गावनि सिगाङाव इन फ्रन्ट अफ हार गावनि सिगाङाव बिफां फांसे नुदों सी नटेड डेट माने नुबाय दे बे बिफांनि शेड' अफ द ट्री बिफांनि साया मानो बिनि माखैजा थायो एक्जेक्टलि टु हार लेफ्ट बिनि लेफ्टखैजा थायो एक्जेक्टलि होमबा इन हुइच डिरेक्सन वाज तामान्ना वाकिं अब्ला जुदि बिफांनि साया लेफ्टखैजा थानांगौबा तामान्नाया अब्ला बखैजा थांनांगोन स' जोङो हमना मोनबाय जे सानजा सोनाब फुङाव साना बखैजानिफ्राय ओंखारो बेनिफ्राय बां शेड'निबो नोंसोरनो माबा होदोंमोन बेसिक कनसेप्ट बेखौबो नोंथांमोना प्लेलिस्टआव थांना नाय शेड'नि कनसेप्टखौ बुजियाखैब्ला स' लेफ्टखैजा थानांगौबा जोंहा बेयो माखैजा थांनांगोन सासे मानसिया जेब्ला साहा थाबायना थांगोन अब्लासो जोङो लेफ्टखैजा नुगोन सायाखौ स' बिफाङा हमना ला बेयाव दंमोन स' साया बिफांनि साया अब्ला बखैजा गोलैगोन बेखैजा गोलैगोन अब्ला तामान्नाया बखैजा थांबाय दंमोन होनना बुंदों माखैजा इन हुइच डिरेक्सन तामान्ना वाकिं होमबा माखैजा तामान्नाया थाबायना थांबाय दंमोन अब्ला बियो बेखै थांगोन साहाखौ जों मा बुङो नर्थ स' कारेक्ट एन्सार ए बेफोरबायदि बिनि उनाव बेनिनो फैदों नाय आरोबाव फैबावदों मोनसे सायानिनो वान आर्लि मर्निं फुङावबा साया बखैजा थायो सोनाबा गोग्लैयो मना एन्ड श्रेया वेर टकिं व्हाइल फेसिं इच आदार मना आरो श्रेयाया मानो मोखांजों मोखां जानानै रायलायबाय दंमोन Mona's shadow was directly falling on Shreya. In which direction was Shreya facing towards? मनानि मानो साया श्रेयानाव डाइरेक्ट गोग्लैयोनो स' होमबा मनाया सानजाहा थानांगोन बेयो हमना ला मना बेयो श्रेया अब्लासो बिनियाव साया मनानि साया गोग्लैगोन मानो होनबा फुङाव होनदोंना आर्लि मर्निं अब्ला बिनि साया बिथिंजाय गोलैगोन अब्ला बियो होमबा खिन्थु मा सोंदों इयाव नाय हुइच डिरेक्सन वाज श्रेया फेसिं टुवार्ड्स श्रेयाया मा डिरेक्सनखै मोखां जाना दंमोन होनना सोंदों फेसिं टुवार्ड्स अब्ला बे माखैजा मोखां जाना थानांगोन सानजाहा इस्ट बेथिंजाय मोखां जाना थानांगोन बियो बेथिंजाय मोखां जाना थानांगोन खारन मा बुंदों बेयाव सानैबो मानो मोखांजों मोखां जानानै रायलायबाय दंमोन स' श्रेया बखैजा मोखां जाना दङ इस्ट सानजाहा बेनि उनाव 7 नाम्बाराव फैगोन जोंहा कुइसनखौ मोजाङै फरायना नाय बेयो बाहाय गोलाव मन्जुला लिभ्स द हाउस टु मिट हार फ्रेन्ड सुषमा She walks 50 meters in north direction from her house. Then she turns left and walks 60 meters. 60 meters. Then she turns south and walks 20 meters. जों बेखौ फरायबाय थाबा टाइमा जोंहा लस जागोन जोङो डाइरेक्ट
सर्टकाटाव जों बानायलांखानांगोन मन्जुरा leaves the house to meet her friend. She walks 50 meter in north. हमना ला बेयो मन्जुलामोन बेयो मानो नर्थ खैजा बेसे थांबायनो सरि 50 meter. She walked 50 meter in the north direction from her house. बेनि न'आ बबाव दंमोन बेयाव दंमोन house हमना ला. Then she turns to the left and walks 60 meter. बेनि उनाव बेयो मानो लेफ्ट खैजा गिदिंबाय स' लेफ्टआ बबेखै जागोन बेथिंजाय लेफ्ट खैजा बेसे थांदों बुंदोयो 60 meter आरो ससे बावना लानो Then she turns her left. बेयो मानो लेफ्ट खैजा बेसे थांदोंनो 60 meter. Then she turned to the south and walked 20 meter. बेनि उनाव बियो मानो खोलाखै गिदिंबाय अब्ला खोलाया बबेखैजा जागोन बेयाव खैजा थांदोंमोनबा बेखैजा जागोन खोलाया बे खोलाखै बेसे फैदो बियो 20 meter and then walk a left turn 20 meter and then took a left turn बिनि उनाव मानो बियो लेफ्ट टार्न लाबायनो स' बियो लेफ्ट टार्न लानांगौबा बेखिजा खोलाखै जुदि फैबाय थानायाव लेफ्ट टार्न लानांगौबा मा जागोन लेफ्ट टार्नआ बबेखैजा जागोन बिनि बेथिंजाय लेफ्ट आरो बेथिंजाय राइट लेफ्ट लानानै बेसे फैयोनो बियो 20 मिटार स' बेहालागै हमना लाबाय जों बेहालागै फैबाय बेहा बेसे 20 and then took to a left turn and walked 45 meter आरो बेनि उनाव मानो लेफ्ट टार्न लाबावबाय बेयो and then took a left turn and walked 45 meter Sorry, जों गोदानै नायफिनि फार्स्टनिफ्राय she walked 50 meter in north direction north खैजा बे थांबाय दे 50 meter from her house then she turns left बेनि उनाव बियो मानो लेफ्ट लाबाय स' north खैजा थांनायाव लेफ्टआ बखैजा जाबाय left walk 60 meter थांबाय then she turns to the south बिनि उनाव बियो साउथ खैजा फैबाय बेसे फैगोन 20 meter and took a left turn बिनि उनाव बियो लेफ्ट लाबाय लेफ्ट खैजा बेसे फैबावबाय बियो and then took a left turn and walked 45 meter sorry बे मोनसेयावनो भुल जालांदों बेयो 45 सो जानांगौ 45 meter to reach the intersection from the intersection she turns to the right and walk for 20 meter बेनि उनाव बियो लेफ्ट टार्न लानानै राइट टार्न लादोंनो राइट टार्न बा बेखैजा फैबाय बियो बिनि उनाव बेसे फैखो बियो 20 meter हमना ला बेखैजा फैबाय finally she turns to her left and walk at 20 बेनि उनाव बियो मा लाबोबायनो लेफ्ट लाबोबाय स' लेफ्टआ बबेखैजा जागोन बेथिंजाय जागोन बेसे थांदोंनो लेफ्ट लानानै 45 plus 20 बेसे जायो बेखैजा थांबाय बियो लेफ्ट लानानै सरि हमना ला बेथिंजाय थांबाय लेफ्ट लानानै बेसे थांदोंनो 40 मिटार थांबाय बेयो to reach Sushma's house हमना ला बेयो सुषमानि न' in which direction in her house from the Sushma's house अब्ला बेनि न'आ सुषमानिफ्राय बोजों स' बे मा जागोन साउथ वेस्ट हमना ला सुषमानि न'आ बेयाव दंमोन ओमफ्राय बेयो जाबाय बेनि न'मोन जागायनाय न'आ बेमोन अब्ला बेयो बबेखैजा जागोन साउथ वेस्ट स' बेनो स' नोंथांमोना बेखौ नाम्बारफोरखौ मोजाङै होना लानांगोन मानोना फार्स्टआव बेसे थांदोंमोन 50 बेनि उनाव 20 20 40 बेनि थाखाय जों बेखौ एसे सिगाङाव होनो नांगोन अब्लानिया डाइरेक्ट एक्जेक्ट डिरेक्सना ओंखारो स' बेफोरबायदि कुइसनखौ बिदि बानायनांगोन स' बेयो फैयोब्लाथाय एसआइ लेभेलनियाव फैगोन जेरै एसएससि निफ्राय सिएचएसएल फोराव फैयो आरो बिदिनो हेड कनस्टेबलफोरावबो फैयो आरो कनस्टेबलाव फैयोब्ला बियो एसे गोसा टाफ लेभेलनि जागोन
मानोना जायखिजाया एग्जामावनो जोंनो इजि लेभेलनिफ्राय टाफ लेभेलसिमहालागै होलाङो। स' टाफ लेभेलनि जोंहा मोनसे नङाबा मोननै बेबायदि थायो कनस्टेबोल लेभेलनि एग्जामाव मोनसे साबजेक्टआव। स' नेक्स्ट कुइसनखौ नाय नोंथांमोना। सुजा वाक्स 5 किल'मिटार टुवार्ड्स नर्थ्स जों बेखौ डाइरेक्ट बानायखागोन। सुजा हमना ला बेयो सुजामोन बेयो मानो नर्थखैजा 5 किल'मिटार थांदों 5 किल'मिटार टेक्स ए राइट टार्न बेनि उनाव बियो राइट टार्न लादो स' नर्थखैजा थांबाय थाना राइट टार्न बा जों बेथिंजाय जानांगोन। टार्न्स एन्ड वाक 9 किल'मिटार बेनि उनाव बेसे थांदों बेयो 9 किल'मिटार स' जों बाहाय गोबां होसिगोन बेखौ 9 right turn and walks 9 kilometer. She walks 5 kilometer towards north. आरो बेनि उनाव मा होनो बियो 5 किल'मिटार थांबावदों नर्थखैजा and then 5 kilometer toward west. बेनि उनाव सोनाबथिंजा बेसे थांदों बियो 5 किल'मिटार स' बेयो 9 किल'मिटार बा 5 किल'मिटार हमना ला बेसेथिं जाबाय जोंहा किल'मिटार toward west. She finally moves 10 kilometer towards south. बेनि उनाव बियो खोलाथिंजाय फैबायनो बेसे फाइनालि खोलाथिंजाय बेसे 10 किल'मिटार फैबाय स' बियो बेयावनो फैबाय मानो होनबा बियो बा आरो बा थांदोंमोन स' बियो समानै फैफिनगोन बेयावनो How far is she from the starting point? अब्ला स्टार्टिंआ बयमोन बिनिया बैयावमोन अब्ला बेयो बेसे सिङाव मोनहैनोबा बेसे एखिजाब बेसे थांदोंमोन जों बेनिफ्राय बेसिमहालागै 9 किल'मिटार स' न'निफ्राय जोङो आरो बेसे फैफिनदों बेथिंजाय 5 किल'मिटार फैफिनदों स' बे बेसे गोजानाव दङ होनना बुंदों स्टार्टिं पइन्टनिफ्राय स' स्टार्टिं पइन्टनिफ्राय बेसे थांगोन 9 निफ्राय जोंहा 5 - 4 स' कारेक्ट एन्सार D बेनि उनाव जोंहा 9 नाम्बाराव फैगोन G walks 20 किल'मिटार टुवार्ड्स नर्थ जिया मानो हमना ला बेयो G बेयो मा बेसे थांबाय नै बेथिंजाय 20 किल'मिटार सरि 20 किल'मिटार She turns left 140 किल'मिटार बेनि उनाव बियो मानो लेफ्टखैजा थांबाय स' लेफ्टआव बेथिंजाय जागोन बेथिंजाय जागोन बेसे थांदों 40 स' बेथिंजाय 40 किल'मिटार थांबाय He again turns left and walk 20 किल'मिटार बेनि उनाव बियो लेफ्टखैजा थांफिनदोंनो स' लेफ्टआ बेथिंजाय जागोन बेसे थांदोंनो 20 स' बेहालागै फैबाय बियो 20 लेफ्टखैजा टार्न खालायनानै बेसे फैफिनदोंनो 20 किल'मिटार फाइनालि हि मुभ्स 20 किल'मिटार आफ्टार टार्निं टु द लेफ्ट बिनि उनाव बियो मा होनो 20 किल'मिटार आफ्टार टार्निं बेनि उनाव आरो बियो लेफ्ट लाबोदोंनो लेफ्ट स' लेफ्टआ बेथिंजाय जागोन बेसे फैदोंनो 20 किल'मिटार फैदोंनो स' बेयो बेनि गेजेरालागै फैबाय हमना ला बे 20 किल'मिटार How far he is from starting point मानो अब्ला बे स्टार्टिं पइन्टनिफ्राय बेसे गोजानाव दं How far होनना सोंदों बेसे गोजानाव दं स' बेसे थांदों बेथिंजाय 40 बैखौसो नाहरनांगोन बेखौ बेनि उनाव बेसे फैफिनदों जों रिटार्न 20 स' 40 दानखौ 20 बेसे 20 किल'मिटार स' कारेक्ट एन्सारा बे ए निया जागोन बेनि उनाव जोङो नेक्स्ट कुइसनाव फै A boy is standing in lawn fencing north west direction स' बेयो हमना ला बेयो नर्थ वेस्ट डिरेक्सनाव मानो फेस खालामना दोंनो फेसिं नर्थ वेस्ट डिरेक्सन बे बिनिया नर्थ आरो वेस्टआ बे जागोन बेखिजा बेयो मोखां जाना दं If the boy turns 65 degree स' बेबायदि मोनसे बेसे थायोमोन 45 बेनि उनाव बेयो हमना ला 65 होनदों नालाय एसे बेसे थांनांगोन थ' बेहालागै थांबाय बियो क्लकवाइज डिरेक्सनाव स' बेयो बेहालागै गिदिंबाय and 155 in anti-clockwise direction 155 in anti-clockwise बेनि उनाव बियो 155 फैबाय स' होमबा 45 निफ्राय 155 निफ्राय 65 155 निफ्राय 65 थांबा बेसे जागोन 90 स' बेयो 90 किल'मिटार बेसे फैबाय बेयो आरो नेक्स्टआव गिदिंनांगोन होमबा बेयो 65 निफ्राय दे बे पइन्टनिफ्राय बेयो बोजां गिदिंनांगोन बेसेबां गिदिंनांगोन
खारन 15निफ्राय लाथिख' आरो बेयाव 14 15निफ्राय 6 थांबा 90 स' बेयो बेसेनथिं फैफिननांगोन नै बेसेनथिं 90 एन्टि क्लकवाइसआव होनना बुङो एन्टि क्लकवाइसआ बेसेनथिं गिदिंनांगोन इन हुइच डिरेक्सन उइल सी फेस नाउ अब्ला बियो मा डिरेक्सनखैजा मोखां जाना दं बुंदों अब्ला बेयो मा डिरेक्सन जाखो बे मा डिरेक्सन एक सेकेन्ड जोंनि डायग्राम बानायनाया जायाखैबो जानो हानाय नोंथांमोना मोजाङै नाय स' बेयो 90 बेखौ जोङो 90 लाबाय 90 दाजाब बेसेनो 65 स' बे 65 नै एक सेकेन्ड आंनिया गोरोन्थि जादों स' नोंथांमोना बेखौ नाय बेखौ मोजाङै बानायना ला फार्स्टआव बियो माखैजा मोखां जाना दंमोननो नर्थ वेस्ट स' नर्थ वेस्टआ बोजों जायो बेथिंजाय नर्थ वेस्ट स' बेखिजाय मोखां जानानै बियो 65 डिग्रि गिदिंबाय स' 45 दाजाब 45 दाजाब 20 65 बेनिफ्राय बेहालागै गिदिंना थाहैबाय बियो बेहालागै बेनि उनाव माने बियो 155 फैबाय स' बियो बे 65खौ दानख'बाय माने बेयो बेहालागै गिदिंनानै आरो एक्सट्रायै बेसे गिदिंबावगोन 90 स' बेहालागै फैफिनबाय बियो 95 बेहालागै जानांगोन बेयो होमबासो बे 65 दाजाब 90 बे 155 स' बे आरो बेनिफ्राय बेहालागै एन्टि क्लकवाइसआव गिदिंबायनो बियो 155 डिग्रि बेयाव 2 नाम्बाराव गिदिंबाय बेखौ गिदिंदोंमोन बियो बेसे 1 नाम्बाराव स' बियो दा मा होनो बबे दिगखैजा मोखां जाना दं होनना सोंदों स' मोखां मखैजा जाना दं बियो मा बुङो बेखौ साउथ वेस्ट स' कारेक्ट एन्सार बि नाम्बार स' जोंनिया दिनै गोबां एगजामाव बेफोरबायदियानो फैयो जास्ट नाम्बारफोरा बदलायगोन नामा बदलायगोन बास बेफोरो सोंनाया एखेयानो जागोन नर्थ वेस्ट नर्थ डिरेक्सन जास्ट नोंथांमोना जायफोरा सेन्ट्रेलनि एग्जाम होगोन बिथांमोना इंलिस मिडियामजों जाय लिरगोन बर' मिडियामनि फैनायफोरा स' नोंथांमोना बे टार्मफोरखौल' गोसोआव लाखि जास्ट इंलिस टार्मखौ आरो मा बुंदों बेखौ बुजिनो जुजि बेखौ जोङो बोरै जुजिगोन बोरै जों बुजि मोनगोन जाय सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामबाय थागोन बिसोरनो कुइसनखौ फरायबानो बुजिना मोननाय जागोन उनाव अब्ला नोंथांमोना गासै कुइसननि एन्सारखौनो दिहुननो हागोन स' बेफोरबायदिनो आरो गोबां एगजामनि जाय बेसिक कनसेप्टनिफ्राय एडभान्सहालागै नोंथांमोना सोलोंनो लुगैदों स' बिथांमोना आंनि बे चेनेलखौ साबसक्राइब खालायनानै लाबानो जाबाय स' दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों